आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय मोनसे मस्ट इम्परटेन्ट फाइनान्सियेल सेन्ट्रेल स्किमनि नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों। जों बे आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै जोङो A to Z आपडेटआव जोङो सावरायगोन। जुदि नोंथाङा बे स्किमाव नैबे आं दा खोथानाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम बिनि गासैबो डिटेल्सखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। जुदि नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामो, नोंथाङा नैबे स्क्रिनाव नुनो मोनदों 20,000 रां नोंथाङा डाइरेक्ट नोंथाङा फाइनान्सियेल एसिस्टेन्ट रांखान्थियारि मदद मोननो हायो। नैबे 20,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन नैबे सेन्ट्रेल स्किम। बे स्किमनि जोङो डिटेल्सखौ नैबे भिडिअनि जोहै A to Z आपडेटआव जोङो नायगोन। लोगोसे बेयाव नोंथाङा एप्लाइ खालामनो माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगौ, नोंथाङा बे स्किमनि नैबे 20,000 रांखौ मोननो थाखाय, आरो बे स्किमा मा जों बेखौ लास्टआव नायगोन। आरो बेनि एप्लिकेसन प्रसेस, नोंथाङा बे स्किमाव माबायदि एप्लाइ खालामनानै बोरै बे 20,000 रांखौ नोंथाङा बेंक एकाउन्टाव मोननो, जोङो बेनि आपडेटखौबो सावरायगोन। आरो बेनिफिटखौथ' नोंथांमोना नुखादों। नैबे बेनिफिटआ 20,000 रां, नैबे 20,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। खुनु फेक नङा, बियो डाइरेक्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम, आरो गोबाङानो बेनि बेनिफिटखौ लागासिनो दङ। जोङो A to Z आपडेटआव जोङो नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय जुदि इन्टारेस्टेडबा। आरो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों आरो बे स्किमखौ एप्लाइ खालामनो मा मा डकुमेन्ट नांगोन, नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों। डकुमेन्टखौबो जों नायगोन। बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनो माबायदि डकुमेन्टनि गोनांथि जागोन, गासैबो आपडेटखौ जोङो नायगोन। भिडिअखौ नोंथाङा जोबजासे नायलांबाय था, गोबां हेल्पफुल जागोन नोंथांनि थाखाय। नैबे स्किमनि आपडेटखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। भिडिअखौ जोबजासे नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो बे स्किमखौ जोङो नायग्रोनि। बे स्किमा मा? बे स्किमा जाहैबाय, नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों, गोबाङानो मिथिखायो आरो खायसे मिथिया। जाय बिथांमोना मिथिया, नोंथांमोननि थाखाय आं बे आपडेटखौ लानानै फैदों। नैबे स्किम नोंथांमोना नुनो मोनदों स्क्रिनाव, नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम। बे स्किमनि जोहै गोबां बेनिफिसारिफोरा 20,000 रांखौ लागासिनो दं। जुदि नोंथाङाबो लानो सानदों, बोरै नोंथाङा मोननो हागोन, जोङो नैबे भिडिअनि जोहै बेखौ जोङो सावरायगोन। दानिया नोंथाङा बे स्किमनि डिटेल्सखौ हारसिङैबो नोंथाङा नायनानै लानो हागोन। बोरै नायनो आं बेखौ नोंथांनो खोन्थाहरनि। नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम। गुगोलाव बेखौ सार्च खालामबानो जाबाय। लोगोसे लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों। नैबेयाव नोंथाङा गुगोलावबो फरायना नायनो हागोन डाइरेक्टयै। नैबे नोंथाङा नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम, नैबे बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनानै बेनि A to Z आपडेटखौ नोंथाङा नायनो हागोन, बोरै नोंथाङा बे 20,000 रांखौ मोननो हागोन। दानिया जोङो सावरायगोन नैबे नेशनेल फेमिलि बेनिफिट्स डिटेल्सखौ। गभर्नमेन्टआ नोंथांनो माबायदि कन्डिसनाव बे स्किमनि 20,000 रांखौ नोंथांनो होगोन, बोरैहाय मोननो हागोन, सोर मोननो हागोन। नैबेयाव रोखा लिरना होखादों डिटेल्सआव, नोंथाङा हारसिङैबो फरायनानै नायनो हागोन। नैबे नेशनेल ससियेल एसिस्टेन्स प्रग्रामनि आन्दाराव गोग्लैयो, NSAP। नैबेयाव रोखा लिरना होदों जाय बिथांमोना गोरिब सुबुं, बिथांमोननि थाखाय नैबे स्किमा जोबोद हेल्पफुल। बेयाव लिरनानै होदों, हमना ला नोंथाङा गोरिब फेमिलिनिफ्राय बिलं खालामो। बे गोरिब फेमिलियाव हमना ला नोंथांनि बिफा बा बिमाया मेन सासे फैसा खामायग्रा थायो। बे फैसा खामायग्राया हथादै मानिबा जाहोनाव डेथ जायो, रुंसारि जालाङो, अब्ला नोंथांनि न'खरा गोबां फाइनान्सियेल प्रब्लेमाव गोग्लैयो। बे फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय नोंथांमोना गोबां खस्थ' भुगिनांगौ जायो। बेनि थाखायनो नैबे स्किमनि जोहै गभर्नमेन्टआ इसेब्लाबो फाइनान्सियेल मदद खालामो नोंथांनि न'खर, जाय बिथांमोना
नेसनेल फेमिलि बेनिफिट स्किमनि आन्दाराव गोग्लैयो। नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामोब्ला जुदि नोंथांनि न'खराव बेबायदि घटना जायो, नोंथाङा नैबे 20,000 रांखौ मोननो हायो। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। इंराजियाव बेखौ ब्रेड उइनार बुङो, जाय न'खरनि हेड खामायग्रा। बे अबथिरा जुदि थैलाङो, नोंथाङा बे स्किमनि रांखौ मोननाय जायो। आरो बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय 18 निफ्राय मिनिमाम एजआ 40 इयारहालागै दं। जोङो दानिया बेनि गासैबो डिटेल्सखौ नायगोन। दानिया नोंथाङा एसेब्लाबो हमनो हाबाय। दानिया जोङो बेनि बेनिफिटखौथ' आं नोंथांमोननो खोथाखाबाय। नैबे 20,000 रांखौ मोननाय जायो। नैबे नोंथांमोना नुनो मोनदों। दानिया बेनि एप्लिकेसन प्रसेसखौ नोंथाङा बोरै बानायनो, जोङो बेखौ नायनि। नैबे एप्लिकेसन प्रसेस, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै नायनो हागोन। नैबेयाव अफलाइन आरो अनलाइन मोननै सिस्टेमाव नोंथाङा बानायनो हायो। अफलाइनाव जुदि नोंथाङा बानायनो, अब्ला नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टनि नैबे डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिसाव थांनानै DSW बेयाव थांनानै नोंथांमोना फ्रि अफ कस्ट बेयाव नोंथाङा अफलाइन एप्लाइ खालामनो हागोन। नैबेयाव फर्म होनानै दोनखादों। बे फर्मखौ नोंथाङा डाउनलड खालामबानो जाबाय। बेबायदि बे लिंकआव थुबानो बेबायदि फर्मा डाउनलड जागोन। नैबे फर्म नोंथाङा नुनो मोनदों। नोंथांनि न'खराव जुदि घटना जायो बेबायदि आं दहाय बुंनाय बायदि, नोंथाङा बेबायदि बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांनि बे नैबेयाव नोंथाङा फर्म नुनो मोनदों। बेबायदि फर्म, नैबे नेसनेल ससियेल एसिस्टेन्ट प्रग्राम, बेबायदि फर्म नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनो नांगोन एप्लाइ खालामनाय टाइमाव। बे फर्मखौ बोरै फिलआप बानायो आं बेनि फुल मोनसे भिडिअ लाबोबाय दं। जास्ट आं नोंथांमोननो दिनै इनफरमेसन होग्रोदों। बेबायदि बेयाव गोबां डिटेल्स लिरनानै होदों। लोगोसे फर्मबो दं। बेबायदि फर्मखौ नोंथाङा फिलआप खालामनो नांगोन। बेखौ प्रिन्ट आउट खालामनानै दानिया नोंथाङा रोखा जाबाय बेनि एप्लाइ प्रसेस। आरो लोगोसे अनलाइन जुदि नोंथाङा बानायनो सानो, अब्ला नोंथाङा नैबेयाव मोनसे लिंक होदों। बे लिंकआव क्लिक खालामनानै नोंथाङा उमंग होननाय मोनसे पर्टेलाव थांगोन। नैबेयाव सिटिजेन नोंथाङा लगइन खालामनांगोन। नैबेयाव लिरना होखादों। बेनि उनाव नोंथाङा सार्च खालामनांगोन नैबे NSAP बेखौ सार्च खालामनांगोन उमंगआव पर्टेलाव थांनानै। बेनि उनाव नोंथाङा नैबे क्लिक खालामनांगोन एप्लाइ अनलाइन, नोंथाङा अपसन मोनगोन। बेनि उनाव नोंथाङा बेसिक डिटेल्स पार्सननि, जाय बिथांनि नोंथाङा बानायगोन, बेनि बेसिक डिटेल्सखौ फिलआप खालामनांगोन। चइस दा मड अफ पेमेन्टनि मडखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। बेनि उनाव नैबेयाव आपल'ड खालामनांगोन नोंथांनि फट', जाय बिथाङा बेयाव एप्लाइ बानायगोन। नैबेयाव रोखा लिरना होखादों। आरो साबमिट खालामनांगोन जुदि नोंथाङा नैबे अनलाइन सिस्टेमजों बानायोब्लाथाय। नैबे लिंकआव क्लिक खालामनानै आङो बेनि एप्लाइनि प्रसेसनि मोनसे भिडिअ लाबोबावगोन। जास्ट नोंथांमोननो इनफरमेसन होग्रोदों। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो नायगोन नैबे स्किमाव एप्लाइ खालामनो नोंथांनो मा मा डकुमेन्ट नांगोन। नैबे डकुमेन्ट रिक्वायर्ड नोंथाङा क्लिक खालामनानै नैबेयाव नायबानो जाबाय डिटेल्सखौ। नोंथाङा जाय मानसिनि थाखाय बे स्किमखौ एप्लाइ खालामनो नागिरदों, नैबे नोंथांनि न'खरनि हेड फैसा खामायग्रा ब्रेड उइनार जाय थैलांबाय, नैबे डकुमेन्ट रिलेटेड टु दा डिसिस्ड ब्रेड उइनार, नैबेयाव बिथांनि डेथ सार्टिफिकेट नांगोन, प्रुफ अफ आइडेन्टिटि नांगोन, प्रुफ अफ एड्रेस। नैबेयाव आइडेन्टिटियाव नोंथांनि हमना ला आधार कार्ड, पान कार्ड, बेफोरबायदि एड्रेस प्रुफ थानाय मोनसे डकुमेन्ट नांगोन। BPL कार्डखौ नोंथांनो नांथारगोन। रेशन कार्ड फेमिलि BPL कार्ड जानांगोन। लोगोसे फेमिलिनि आइडि, फेमिलि मेम्बारनि आइडि नांगोन। बेबायदि नोंथाङा डकुमेन्टखौ नांगोन जुदि एप्लाइ खालामनो नोंथाङा सानो। आरो नैबे डकुमेन्ट रिलेटेड टु दा फेमिलि मेम्बार टु बि प्रभाइड एसिस्टेन्ट, बे स्किमनि बेनिफिट 20,000 रांखौ नोंथाङा मोननो थाखाय दानिया बेनि एसिस्टेन्ट, जाय नमिनि बे फैसाखौ लागोन न'खरा, बेनि नमिनिनि प्रुफ अफ आइडेन्टिटि, प्रुफ अफ एड्रेस, प्रुफ अफ एज, फेमिलि आइडि, फेमिलि मेम्बार, बेबायदि नांगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों।
आरो डिटेल्स अफ दा आदार सिडिड बेंक एकाउन्ट पस्ट अफिस एकाउन्ट आदारजों बेंकजों लिंक थानाय नोंथांनो बेंक एकाउन्ट नांगोन डिबिटि सिस्टेम लिंक थानाय आरो पस्ट अफिसनि एकाउन्टबाबो जागोन आरो नोंथांनो फट' नांगोन नैबे डकुमेन्टखौ नोंथाङा नायना लाबानो जाबाय दानिया बिनि इलिजिबिलिटि जोङो मेन इलिजिबिलिटिखौ बेयाव नायगोन नोंथाङा इन्डियानि सिटिजेन जानांगोन आरो दहायनो बुंखांबाय नोंथांनियाव BPL कार्ड थानाय जानांगोन नोंथांनि आखायाव आरो नैबे बैसोआ 18निफ्राय 60 इयारहालागै बेयाव हागोन बेबायदि नोंथाङा बेयाव नायनानै लाबानो जाबाय जाय बिथांमोना एप्लाइ बानायनो सानदों नोंथांमोना बोरैहाय बे स्किमाव एप्लाइ बानायनो बेनि थाबैनो आं एप्लाइ प्रसेसनि भिडिअ लाबोबाय दं दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय।